नै लोगोफोर, जोंहा दिनै अनलाजों एम्बु बेदरजों संनो नागिरदों। होमबा दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। एम्बु गोरान फोरानो नालाय 3-4 जाबाय फोराननायानो, ओमफ्राय रानजोबलायबाय। नै अमा बेदर गोरानफोरबायदि, ना गोरान फोराननायफोरबायदिसो जाबाय। मोदोमानो सिथाबजोब्बाय सेस एम्बु माबायाव, मा होनो, हारायाव। एवबाय थाबाय आङो दा लोगोफोर। ओमफ्राय बे माबाबानो, एवखांबानो अनलाबो देबावनांगौ। अनलाखौ देथ'वाखै आङो दाबो, एवखांबाथाय देनोसै लोगोफोर। दै होनानै गालांखानोसै, दै होनोसै, अनला देनोसै। साराया फिसाद्राय जायोना साराया, ओंखायनो आङो दोआव बोस्लायबाय। ओमफ्राय दैबो होखाबाय आं। भिडिअ लालायबाय थायासै लोगोफोर, मामिया डिस्टार्ब ना, ओंखायनो थाब थाब माबार माबार मावखांथोंल'सै सानबाय आङो। ओमफ्राय खारै होनानै आरिनानै लाखानोसै आं। खारै आरि होखांनानै अनला देनोसै। मा होनो, खारैयाबो बेसर खारैसो लोगोफोर, गोबाब जाथारो। दाख्लै अनला देनानै जानायाव जा आराम गोजा नांदों। ओमफ्राय दिनैबो बिदिनो जाबा हामगौ लोगोफोर, टेस्टि गोथावनो। अनला देना फैबाय आंनो। अनलाया जि आखाइ बद्रा बद्रा मोनलायलायथारोलै अनला देबा। बा, मानो मुस्रि सिङाव थाखो हो? मानो मुस्रि सिङाव थाखो? बोरो जाया नों मोनलाखि जाया? ए रलै आइ, नायनानै गोलैगोन। गोदौवाखै आंनि अनलाया। आयै, ओमफ्राय बोरो? ए हा हा, दासो गोदौनो नागिरदों। अरखौनो होआखैदां नानिया। ओंख्रिया ग्लाब ग्लाब गोदौथारबाय नै। एबार अनलाखौ होसनसै, माइरंखौ देनायखौ। ओइदि गोदौबाय नै, होसननो नागिरबाय। गाहायखौ नुदों। ओमफ्राय आंहा ओरै ओरै होनो रोङा, गोरानै लाद्रा लाद्रा सिथर खाजाजोबो आङो, होनो रोङा। ओमफ्राय ओंखायनो नै गामलायाव लखबनानै दै गलायनानैसो हरो आङो, दै गोथां लगायनानै। सिगाङाव फार्स्ट टाइम रोङैयाव दै गुदुंखौ होबाय, दाना नै सेस लाथा लाथा खाजोबदों बाल मनिखा। माबाया माइरङा, बे अन गुन्दै देनाया। गुसुखौ होबा जेबो जाया, ओमफ्राय गुसुसो होनांगौ। नै गलायखांबाय आं। सिखा सोलाहरलाय नुदों। होसनसै आङो दा। सिखा लाबोलाय, लुनायखौ ओरै लाबो, लुनायखौ ला। लादुरा लादुरि थानो दंबावोसो। आयौ आयौ, एरबाय थानांगौ दाना, एरबाय थायाबाथ' जाखाला, लादुरा खायो। एरबाय थायाबानो जाया लोगोफोर। सबाइ ओंख्रि, अनला ओंख्रि, आरो मालाबा सबाइजों दाउजों संगोन र'। जा गोबाव जाबाय जोंहा सबाइजों दाउजों जायैया। अनलाजों एम्बु बेदर गोरानजों माबायदि मोनजायो दिनै टेस्ट खालायनायसै। जाफेराखैमोन आं खुनुदिन अनलाजों एम्बुजों। जाजागोना जाजाया मिन्थियाबो, गोसो जाना संलाबायनायसो। मानसिखौ लादो दे एसे। दानाथ' अरदाबनिफ्राय खारजाखाला। सेरसां गेजेराव। नों नायदो, मामिया गाबगासिनो दं। नै ओरै एरबाय था, दसे दसे एरबाय था। नै सिङाव लाथा माबायो, खामथाबनाय बायदि जायो, गोदोयो सिङाव। एरबाय था दसे दसे, अरा मोजाङै हो। नै बिनानावा नायथ'सिगोन दसे नालाय। फाग्लि मोदोमानो दामफ्लेफ्ले हामफ्लेफ्ले। एरबाय थानांगौ, बिदि नङा, ओरै ओरै माबा हरथारनांगौ। औ, बिदि बानायहरथारनांगौ। मोजाङै मोजाङै सं, जेबो मावफुंनो मोनखाया। मामिया गाबगासिनो दं। फैदो आइ, फैदो, आं लानोसै। मादै संबाय। हा, दा होगोदान नालाय लाव लाव जाबायब्रा, उनावसो लासैसो गोदौनानै मोजां जालाङो। दा गरमथारना, नों खारना थाबाथाय गैला, ओंख्रियानो गोदोजोबगोन। ओमफ्राय आंना मामिया मा मा जि होनहरलायनो रोंदों। आयै, मा मा जि होनहरलायदों नों सना। आयै, आंनि जिउआव ओइ सना फै, मा मा जि होनहरलायथारदों आंना मामिया। खालि रेल्स रेल्स बानायनाय। आयु आयु आयु, बिसोरो सानैबो सिख्लाफ्रा गामिनिबाबो देन्जार गोजाथार। सानसेयाव सानसे मबाइल, ओमफ्राय खिन्थु मालायफोरबायदि फन SMS SMS phone phone बिदि नङालाय, खालि रेल्सनि फाग्लि गोजाजोब। ओमफ्राय सिनेमा नायो, जि भिडिअ नायबाय थागोन बिसोरो सिनेमा। आयु हाबाब फांखा होलायलायनाय। आंना ओंख्रिया गोदौगासिनो दंथारो। आंना ओंख्रिया गोदौगासिनो दंथारो आरो लोगोफोर नै। जासिगोनदां ना नांबावगौ? एसे लाथा जाबावथोंसै ना। गुमिया जानो बायोनो लाथाखौ, माबाखौ लावखौ। औ दे फांखा जाहैदो दसे। मेजेम बारा गोजाना मानसिफ्रानो सानोबो लोदो लोदोनो। एलाय आरो फेफे फब सोगाबहैदों मामि उन्दुनायाव। आयदै आंना ओंख्रि साखिग्रा अयभास दङ लोगोफोर, आं ओंख्रि साखिनोसै दा। खुरै लाबाय आं नै। ओंख्रि साखिनोसै आं दा। जेबो देलायखायाखै मेमखौ मेमब्रांनो। देलायनानै भिडिअ बानायाबा लेथ्रा नुयोना। दाबो लेथ्रासो नुबाय। नै संख्रि नाङाखै। गोथाव जाबायथ' ओमफ्राय संख्रि नाङाखै। गंगार दुन्दिया दोंनैसो होनोसै मोदोमनायनि। नै गोदौगासिनो दंथारो दासो ग्लाब ग्लाब गोदौबावदों बा औवा बन होनानै औवा बनखौनो सोफैयाखै नानिया। एसे दंबावो नै दा जा। गंगार दुन्दिया लांफैदों नै, गंगार दुन्दियाबो जा दंखायो जोंना बाहायनो। हासो बाजोब्बाय ओमफ्राय अखा हानानै। सेस गिदिर गिदिर जाजोब्बाय नै, जे सु जायो बिदिया जा हाबजायो आङो मानोबा। गंगार दुन्दिया होबा ओंख्रिया गोथाव मोदोमोना लोगोफोर। ओंखायनो गंगार दुन्दिया खाबाय आं एसे। नोगोर दंखायो नै जिनो हाग्रा दुजोब्बाय ओमफ्राय। थोसिगोन बेनो। आं दा सुनोसै नै बाहाय एसे दै लानानै। बस'बाय थाला आं ओरैनो होनसै जाजाखायोखा। जि गोलोमफ्रुबाय फुंनिफ्रायनो खामानि खामानि। 12था जालायबाय दासिमबो जोबा, 12था जाबाय दा टाइमा। दासो ओंख्रि संफुनाया ओमफ्राय जोंहा बे मामि जाखोन्दा मेगि दहायनि। ओसोन हरखानोसै आं। ओंख्रिया मोनखाबाय नालाय मोनसेबासो होखानांगौना, ओमफ्राय मोनखाबाय ओंख्रिया एसे जबबावथों होननानै दोनदां। ओमफ्राय जाबाय नै एम्बु बेदरा नै। एसे बुरजामोन ओमफ्राय राननानै एसेल' जाबाय। संख्रियाबा नांखोना माखो, संख्रि साखिनोसै खांसै लोगोफोर।